Bonisi. Bro. Coba. Natur, मैथा, खान्थाल बेगर, थास' आथिं, साफा जागासिनो आङो नै बरिया। हेल' लोगोफोर, नै जायो जोंहा ना मोनलायबाय आरोना। फुङावनो आइमोना लायदोंमोन आइजों बाबाजों। नैबे आइ गुरनाय नामानो, ओमफ्राय बाबायाबो एसे सारदों नामा। ओमफ्राय नाथुर मोनबाय थायो आरोना। दायो जोङो आइजों आंजों सायनानै लाबाय आरोना। फुङावनो मोनदों, आइमोना फुङावनो लायदों नालाय। एवनायावसो मोजां मोनथारो ना, गोजा गोजा। एवनायावसो थिखांनो साफा जायो। नैबे लाङि सानायाव नांनाय। गुरनाय। गुरनायबो सारनायबो बाबायासो सारदों। ए। हानदो जा थास' बिबार नै मोनबोगोन ना मोनबोआथाय। आइ फिसावा मोनबाय लाबोदो जि मोजां थास' आइ बांगाबराया जाजायोलै होननाय जाबाय दै मोनसे दंबावो जा गोलाव गोलावनो जि गोलाव गोलाव थास' बिबारा दे जाबाय लाबोदोलाय र' आं लानो ओइ अजाब्राया नै जि गिदिर गिदिरखा थास' बिबारा आइदै गन्थं बिजौआवनो नांबाय आरो दंबावो आरो बिबारबो ओइ नै खनायाव मोनसे दंबावो ओइथिं दैयानो थांनो हाया नालाय बिदि जानांगौ जोंना लाबो बिबाराबो माबा बिलाइआ मोजांथार नै ओइ मोनसे दंबावो ना एवनोसै जोंहा नै मैया बाबा जिरना दोननाय खान्थाल बेगरखौ बहा होगोन थास' आथिं बिबारखौ बासिनोसै संसै जोंहा नाथुरखौ एवनानै गालांगोन दं दहाय सायनानै सुनानै दोनखादों आइजों आंजों सायदोंमोन दहायो आरो बुरजा मोनदों दिनै थास' आथिंजों जानोसै जाथ'ख्लाया मबाइल नायदों हा इमान दावराव फुंनिफ्रायनो एं खोनादोंना माबायदि नै बे बनबासो नै इमान होख्रावो फुंनिफ्रायनो खोनासंबाय था जोंहा नै मा होनो हाला फुंनिफ्रायनो दावराव एं खोमायानो बेंगा जाजोबसिगोन एं सानथि गैखाया सयथिबो फैखागोनसो गथ' गोरलै थानायाव खोमायानो बेंगा जाजोबसिगौमोन खोमा एं सानथियानो गैला भिडिअखौनो मोजां बानायनो मोनलां आंहा एखमबा एंआसो सिगां हाबफैयो आंनि रायलायनायनिफ्राय नायहरग्रोनोसै आं नाखौ एवग्रोबाय आरोना ओमफ्राय दायो नाथुरखौ एवनोसै नाखौ एवनानै लाग्रोनोसै नायनो सानथारनांगौ जोंहा नाथुर एवनोसै बारा बानलु सामब्राम देखाबाय खांग्रोनि गारनो रोङा बेजों गारजाया बिजो ओइ बेलेगखौसो गारजायो देरा बिगुरा गारग्रो ख्राव जायो हाजायोलै आं नुदों दे हानो आलु हानो खनसेनो जायो आलुआ बिजोंसो हाजायो माबा खनसेनो जायो आलुआ आलुआ बे पियासा आलुआ माबाबो जायो बासा दे ओइ फिसा फिसा फ्राय खालामनाया आलुआ बिदिबो जायो आं नुदों आंबो सुमिलाया बायदों 100 दा बिराद बायदो मानसिफ्रा बायनो नागिरो ओमफ्राय बायनो नागिरो हानो हायाबा प्लास्टिकनि बिराद माबा 100 दाख्लै मुसलफोराव लाबोदों आबो सुमिलाया बायनायखौ नुदों ख्राव नै आलु हाग्रा नै बेलाय इजों आलु हाजागोन खर'जों नैबेजों आलु हाजायो खर'जों ओमफ्राय बेजों ख्रोब सोबाय नै बाव दिनै प्लेट लाबोफाखा लुरि हाना खिथिबाय दे सिङाव सोदो आयौ हाबजाया एस बोरैथ' जाखो दालाय गोरा जाथारलै दा दमलाय लांगोन ओमफ्राय बिसोर माथो ख्रुब हायो खिथिसोदो
आलुआ माबाया फिसामोन खोमा बाय बिसोर फिसा फिसाखौ हादोंथ' आरो हाखावलाय सिखाजों हाखावदो थै साला थाइबें आलु भाजा माबा भाजायाव थाइबें हानो गाजर हानो माथो जाखो दालि फैफिन गारद्रा नोङो दखानावनो साइसबो गैया बाइसबो गैयासो जाबाय गेब्लेजोब्बायसो बिसिना मारै जाया गथा गथा गदोंथ' आलुआ जि मोजां जादों दाख्लै आब' सुमिला हानायखौ नुदोंमोन आं जाबाय हरदो बेजोंनो थास' ओंख्रि संहैनोसै आं दायो आलु दसे हानांगौ औ बेखौनो आयौ आंनासो आइनि माबाखौ नायबायनानै नाथुरा खामलायलांसैमोन मोजां जादोंना नै फ्राय फ्राय जानो मोजां जाथारबाय टिभि रुमाव मुराया टिभि रुमाव दै होबाय दै गुदुं मैथा एसे होबाय नै बेखौ ब्र' होनांसै होनोसै ब्र' बारा एरजानाय नङा थास' आथिङा गेब्लेगोन बांद्राय गेब्लेबा मोजां मोना आङो माइरं खाबाय लाग्रोदों र' ओंखामबो जानखाबाय ओमफ्राय ओंख्रिया आंना जि साइज गोदौबायलै सयथिबो नाथुर मैथा खान्थाल बेगर थास' आथिं साफा गोदौबाय जा गोथाव मोदोमखाबाय आरोना ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय दिनै मोनबाय आंना नै ओंख्रिया मोनबाय बोराया ओमफ्राय नै बायह्रायाव थास' बिबारजों मैथाजों संगासिनो आरोना नै बाहाय अमा बेदरमोन नुलायलाङासै अमा बेदरबो एवदोंमोन थास' बिबारा दहाय जोङो एसे हानहरनाय ओमफ्राय आइया दाख्लैहाय एसे खानानै लाबोनाय आरोना बेखौनो ज' खालामनानै मैथा एसे होनानै गाव गोजा बाथोन एवगासिनो आरोना ओमफ्राय बायह्रानि गेसा जायासैमोन नालाय मोनसेया जोङासैमोन गोमोरबाय बेखायनो आङो न' सिङाव एवफैबाय आरोना बोराया बायह्रायाव बे मोननैखौ संगासिनोमोन थास' बिबारजों ओमफ्राय अमा बेदरा आलदा आरोना बेखौ संबाय थादोंमोन बायह्रायाव बोराया नै ओमफ्राय आङो दासो मोनजादों ओंखामा लोगोफोर मामिखौ फुथुदोंमोन नालाय फिसाजोआ गगा मोनगासिनो एसे लोमजास्रोदोंबो ओमफ्राय फुथुदोंमोन आङो ओमफ्राय आंहा दासो जाबाय आरोना बाखि जाखांजोब्बाय ओमफ्राय आंहा दा जाबाय आरोना फिसाजोखौ फुथुदोंमोन नालाय उन्दुनायानो उथिबाय थायो बिमाया थाफाबाय थानांगौ जायो ओमफ्राय नै डाइरेक्ट आङो मोनानि भिडिअ लाबाय मोनायावनो आं ओंखाम जानबाय बिथिं ओमफ्राय बोराया दहाय अमा बेदर एसे दोन्दोंमोन बेखौनो संगासिनो ओमफ्राय दहायनि थास' आथिं ओंख्रियाबो एसे दङ ओमफ्राय नैबाहाय थास' बिबाराबो दङ आरोना आङो जाला आं बिसोरनो ओंखामल' जाननानै होबाय आरोना ओमफ्राय नै दायो हरनि 2टा जाबाय आरोना फिसाजोआ गगा मोननाय उन्दुनोनो सुखुवाखै उथिबाय थायो आरोना खेंखायबाय थायो जोंबो उन्दुनो मोनाखै ओमफ्राय दायो सिखारथारबाय नै टाइमा नायदो 2टाखौनो लादो 1:53 बाय आधा घन्टासो जाबाय सिखारनाया ओमफ्राय गेलेगासिनोमोन आरोना ओमफ्राय दासो भिडिअ लादों आङो ओमफ्राय दा मेगना राखांथारबायमोन ओमफ्राय जोंथ' उन्दुनो मोनखायाखै आरोना उन्दुनायानो खेंखायबाय थायो ओमफ्राय बायह्रायाव ओंखारलाय मालाय जानानै थाम्फैयाबो हाबबाय जि थाम्फै बुथारलायबाय जों दसेनो ओमफ्राय थाम्फैखौ जि रायसोबाय नैबाव फिसाजोआ नै